आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासै जोंनि बर' हारिनि आइ आफा बिदा फंबाय बिनानाव नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ गोजोननायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो लोगोसे आंनि XNDB लोगो नोंथांमोननिसिमबो गोजोननाय बावहरनाय थाबाय। दिनै गासै बर' हारिनि आदै मादै आइ आफा बिदा फंबाय बिनानाव आबै आबौ नोंथांमोना बिजिरनानै नाय जे जोंनि बर'नि थामोनथा जि बर'नि थांनानै थानो गोनां गोहो बियो दिनै जोंहा थांनानै थालांगोन ना थालाङा, जोंनि जानानै जोंनि बर' हारिनि गोहो जानानै दिनै थालांगोन ना थालाङा बिजिरनानै नाय। लिडार दैदेनगिरि होननानै जोङो जे हगारसारबाय थाब्ला जाया, जों बर' हारिया खौसे जानानै जोङो गसंथेनांगोन। मानोना जोंनि गोहोखौ जों हमथाना लाखिनांगोन। जोंनि बर' लिडार जानानैनो बर' दैदेनगिरि जानानैनो जोंनि बर'नि गोहोखौनो दिनै खोमानो नागिरोब्ला, दिनै जोङो सहायनानै थायोब्ला जों बिजिरलायनानै आरो जायफोर बायदिया दिनै बर'नि गोहोखौ दिनै खोमागोन बा खोमानो थांगासिनो बिथांमोन बायदिनि थाखाय जोङो गसंथेनांगोन। लिडार होननानै दैदेनगिरि होननानै जोङो लाइ होबाय थाब्ला जानाय नङा। सावरायलायो लोगोफोरजों दुखु दाहा माखासे खोथा बाथ्राखौ लोगो मोनलायोबा मा जालांबावगोन मा जागोन। आरो आं बेखौ लानानैनो दिनै भिडिअ बानायदों जोंनि XNDB लोगोफोरनि थाखाय। आंबो सासे XNDB हिसाबै दिनै आङो फिसाहै इउटुब चेनेल आङो जागायजेननाय हिसाबै आं दिनै आंनि इउटुब चेनेलावहाय दिनै बे माखासे बाथ्राखौ बुंथिनो आरो फोरमायथिनो आङो दिनै नागिरदों। आरो आसा खालामो आंनि बे भिडिअखौ नोंथांमोना गासैबो बर' हारिनि बिदा फंबाय बिनानाव आदा बाजै नोंथांमोना शेयार खालामगोन। लोगोसे आंनि आंगो लोगो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामगोन आं मिजिंथिबाय। मानोना जोंनि दुखु दाहाखौ आरो जोंनि XNDBनि दुखु दाहाखौ जायफोरा मोनथिहैयाखै, जायफोरा जोंनि बाथ्राखौ बुजिहैयाखै बिथांमोना जेन बुजिहैयो, आं बिनि थाखायनो दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों। XNDBनि गोलाव सम नांसोमनाय बावसोमनाय थै जिउ बावसोमनायनि जा फिथाइ बेखौ जोङो मोननो हादों होननानै आबुं मोननो हादों होननानैबो जों बुङा। नाथाय बे सुक्तिया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांदोंमोन। आरो बेबायदियैनो दिनै नेक्स्ट फेब्रुवारि दाननि 7 थारिखआवहाय BTR वेलकाम सेरेमनिखौ लानाय जादोंमोन। आरो बेयावहाय मानगोनां भारतनि प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदि बिथाङाबो फैनानै गोजोन गोरोबथा पिस एकर्ड होननानै बिथाङाबो बुंलांबाय। थिग बेबायदिनो दिनै गोजोन गोरोबथा होनना बुङोब्ला जोंनि BTR हालाम बा BTC हालामाव गोजोन गोरोबथा फैदों जानो। दिनै जोंनि XNDB जोहोलावफोरनि जा समायसा बे समायसाया दिनै समायसाहैनो जानानै दङ। दा बे समायसा जानानैल' थायोब्ला दिनै BTR बा गोदानै दाफुंजानाय BTR बा BTCआव गोजोन थासारि आरो जौगानायनि ओंथि मा थाबावगोन? जुदि 4036 सा XNDB जोहोलावफोरनि जा समायसा जा जेंना बेनो सुस्रांजायाखैब्ला रोजा बर' लाइमोन बर' सिख्ला सेंग्रा सिख्लाफ्रा जा BTR सुक्तिजों आसा फारिनानै थानाय जा मिजिं थांखि जा साख्रि बाख्रि होन रोजा दङ बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा। बिथांमोननि जि थांखिफोर लानाय, बिथांमोननि जि सिमां, बिथांमोननि जि जेंना बर' लाइमोनफोरनि सुस्रांजागोन जानो। XNDB 4036 सेंग्राफोरनि जा जेंना BTR सोरखार बा BTC सोरखार बा आसाम गभर्नमेन्ट ज' जानानैनो दिनै मावफुंसारनो हायाखैब्ला, समायसायैनो जानानै दङब्ला दिनै बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि समयसायालाय बहाथो समाधान जानो? बिजिरनानै नाय गासै बर' रायजो राजा आदै मादै गासै आइ आफा नोंथांमोननिसिम आङो बेखौनो खावलायो जे बिजिर जोंनि बर'नि गेजेराव गोजोन थासारिया फैमारदों नामा? फैदोंना फैयाखै बिजिरनानै नाय। BTR सुक्ति जालांदोंमोन 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव।
रोजा रोजा बर' आइजो जिनाहारि जानांदोंमोन। रोजा रोजा जोंनि बिर जोहोलावफोरा मुंख्लं जानांदोंमोन। गिरोङै जिउ बाउसोमनानै थै जिउ होनानै दिनै बिटिआर सुक्ति खालामनो हादों। बिटिआर सुक्तिया सोरनि थाखाय जादों? गासै बर' जोहोलाव एनडिएफबिफोरनि थाखाय बाउसोमनायनि थाखाय, थै जिउ बिर जोहोलावफोरा बाउसोमनायनि थाखाय दिनै बे बिटिआर सुक्तिया जादोंमोन। अब्ला दिनै एक्स एनडिएफबि जाय जोहोलावफोरा दिनै गोथाङै थांनानै दङ, दिनै बिथांमोननि जिउआव गोजोन न'खर दालांनायनि जा सिमां, जा समाजजों गोरोबनानै न'खराव थालांनायनि जा सिमां, दिनै बे आबुं जायाखै। दिनै आरो बेराफारसेथिं जाय मुंख्लं न'खरफोर जाय एक्स एनडिएफबि बा दिनै जाय जोहोलावफोरा जिउ बाउलांबाय, बिथांमोननि मुंख्लं न'खरफ्रावबो दिनै अनसुंथाइ होनायखौ जों नुनो मोनाखै। मानो नुनो मोनाखै? दिनै समायसायैनो जाना थायोब्ला गोजोन थासारि, जौगानाय, सोलायनाय जोंनि बिटिआरआव फैगोन जानो। बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजा, आदै मादै गासैबो नोंथांमोना बिजिर आरो नोंथांमोना बिजिरनानै नायनानै सोंखारि बा सों, माबे नंगौ नामा बा माबे नङा नामा, बे जालांनांगौ नामा, बे जालांनाङा नामा, बे जानांगौ नामा। नाथाय दिनै गुबुन हारिफ्रा थै जिउ बावाब्लाबो दिनै बिटिआर हालामाव हानि मोन्थाय, हानि गोहो सोरबाया मोननो थांगासिनो, थै जिउ बावाब्लाबो। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव रोजा रोजा जोहोलावफोर, बिर मुंख्लं जोहोलावफोर दिनै मुंख्लं जालांबाय, थै जिउ होलांबाय। दिनै थेवबो जोंनि जा मोन्थायखौ जोङो, जा जोंनि मोन्थाय गोहोखौ जोङो जि मोनसे हारिया थांनानै थालांनांगौबा जाबायदि गोहो नांगौ, जों बे गोहोखौ थै जिउ होनानैबो जोङो दिनै मोनफुंजोबनो हायाखै। अब्ला गुबुन हारिया नै दिनै हानि मोन्थाय मोननो थांगासिनो। अब्ला जोंनि जाय सुक्तिकारि, जाय सुक्ति खालामनानै दिनै फैनायनि उनाव बिटिआरआव जाय दैदेनगिरि जानानै दङ, बिथांमोना दिनै हमथानांगौ बा दिनै जोंनि बर'नि जा थैजों दाजानाय जा एसे एनै दिनै दाफुंजाबोबाय थादों, दिनै थामथि गोरोबथायावबो जोंहा आबुं जायाखै बर'फ्रा। अब्ला जोंनि गेदेर गोलावफ्रा इयुन जोलैया मा जालांगोन बेखौ बिजिरनानै नायलायदो आरो इयुननि समाव माबायदि मोजां जालांनांगौ, माबायदि फिथाइ थायनांगौ, अबेखौ हमथानांगौ, अबेखौ हमथायाब्ला, अबे खामानिखौ जाफुंहोयोब्ला बर' हारिनि खहा दङ, बेखौ मोनफा मोनफा नायनानै खामानिखौ मावनाया गाहाम। मानोना जोंनि इयुन जोलैया जे बर' होननानै खर' दिखांनानै थांनानै थानो हागोन ना हाया? फिन नासयजाफिनगोन नामा? दिनै नासयजानायनि लामायावनो फैगासिनो। बेखौ बिजिरनानै नाय। दिनै गोबां दुखु, जोंनि एक्स एनडिएफबि जोहोलावफोरा दिनै सोरहाबा हा गैया, न' गैया, सोरबाया सानदोंमोन सुक्तिनि उनाव सोरखारनिफ्राय मोजां अनसुंथाइ मोनोब्ला आंनि देहाया बुख्रुबजानाय, बहाबा गोजानाव थांनानै नायजाहैनि, आंना आथिङा दिनै ओरै बुख्रुबजानाय, बेराम नायजानि, दिनै बेबो गैया। दिनै गोबां दुखुआव सैसोनानै दङ। सोरहाबा हा न' दिनै गैया, न' बां गैजा रोङा। दिनै सोरहाबा दिनै केस गेलेनो हा फाननांबाय, गोबां दुखु जारला जानांबाय, गायनाय हाखौनो फाननांबाय। दिनै सोर दङ? दिनै रावबो लिडारा दिनै जोंनि एक्स एनडिएफबि केडारफोरनि थाखाय रावबो सानलिया। गावबा गाव सोरहाबा गेदेर गोलाव जालांबाय, सोरखौ लानाथो लिडार जायोमोन? लिडारखौ जेब्ला बै फिसा बिलाया जोङो अनसायगोन, जों सिबिगोन लिडार महरै, अब्लासो लिडार मुंखौ मोनलाङो, अब्लासो लिडार जायो। अब्ला बै लिडाराबो बै फिसा बिलाखौ नायसननो रोंनांगोन। दिनै जोंनि एक्स एनडिएफबि जोहोलावफोरखौ स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिं होदों, नाथाय हाया नोंहा दंना गैया? नोंना फुख्रि दंना गैया? ना फिसिनायनि ट्रेनिं होदों, नाथाय बेखौ जोंनो गले गले सिगांबो होबोदों। केम्पफ्राव, जोंनि डिजिनेटेड केम्पफ्राव थानाय समावबो जोंखौ फोरोंबोदों, जों सोलोंबोदों। गले गले बेजोंनो जे जोंखौ फिदिंना दोनगोन, बेथ' माब्लाबाबो साबजाथाव खामानि जाया। दिनै डाइरेक्टलि जायफ्रानोखि साख्रि लुबैदों, साख्रिखौ डाइरेक्टलि थिसनना होनाया गाहाम, आसाम सरकार आरो बिटिआर सरकार ज' जानानै। आरो जायफ्रानोखि
बैसो बारा जानाय फरायनाय रोंगौथि गैया दिनै सोरबाया फरायसायै दङ दा बेफोरबायदिनो डाइरेक्टलि सिदायै माबा मोनसे मावना जालांनो थाखाय डाइरेक्ट एकालन अनसुंथाइफोरखौ होनांगौ अब्ला समस्या जानानै थानाय नङा सिरियै सोरखारा जुदि जोंनि गार्जेन जोंनि सेंग्राफोरनो जा मोनथाय नांगौ बेखौ होबानो बास जेबो दावराव दावसि जानाय नङा दिनै जोंनि सेंग्राफोरनि जा समस्यायानो जाना थाबाय थायोब्ला खुद्रिखांनाया फैगोन दिनै सोरखारा जोंनि बिफा जोंनि गार्जेन सोरखारानो जोंखौ नायफिननो रोङाब्ला अनसायनो रोङाब्ला फिसाफोराथ' बोरलाबायखागोन दा बेखौ बिजिरनाया गाहाम मोजां सानलायनाया गाहाम बिटिसिखौ सालायगिरि बिथांमोना थाबैनो XNDFBनि जि समस्या बा जेंना बेखौ सुस्रांना होगोन आं मिजिंथियो जोंनि जि XNDFBनि दुखु दाहाखौ बुजिनानै थाबैनो मानोना जायफोर लिडारा दिनै दैदेनगिरि जानानै दङ बिटिआरनि बिथांमोना मोनथिखागौ XNDFB सेंग्राफोरा मा दं मा गैया गोदो ज' थालायबोखानायखा आंनि सेंग्राफोरा बोरै सोलियो आंनि सेंग्राया मा मावो गासैबो बुजिखायो अब्ला मोनथिसेयावबो नायफिननो रोङाब्ला नोंथांमोननिनो गोरोन्थि जागोन जाय जोंनि बिटिआरखौ दैदेनगिरि नोंथांमोननिनो गोरोन्थि जागोन नोंथांमोना थाबैनो खारन नोंथांमोनाबो बर' जायफोर जोंनि बिटिसिखौ दैदेनगासिनो बा बिटिआरखौ दैदेनगासिनो नोंथांमोनाबो बर' जोंबो बर' जोङो बिदा फंबाय जोङो फिसा अब्ला दिनै गावनि फिसाफोरनि खुद्रिनायखौ जेन गिदिराव लाङा रागा फोजोङा थाबैनो जे बिदा फंबायनि जा समस्या बेखौ समाधान खालामना होयो आं मिजिंथियो गोजोन गोरोबथानि उनावबो दिनै जोंनि जाय जोहोलावफोरा जोबथेसालियाव दङ दिनै बिटिआर सोरखारा बिटिआर सुक्ति जाबाय जेला बेखौबो थाबैनो बिजिरनानै जोंनि जा जोहोलावफोरा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौबो थाबैनो जेन जोबथेसालिनिफ्राय बख'नायनि लामाखौ लायो आरो लोगोसे माखासे जायफोरानोखि केस दङ बिथांमोननि केसखौबो जे थाबैनो सिफायना होनायनि जे थांखिफोरखौ लायो आं बेखौ मिजिंथियो जोंनि XNDFBफोरनि थांना थालांनायनि राहाया दिनै जोंहाथ' जेबो लामा गैखालिया मा जाबावगोन दिनै मोनसे समाव जोंबो बेबायदिनो गोबां बुख्रुबजाबोबाय गोबां खस्थ' मोनबोबाय जोंनि बिमा बिफा खस्थ' मोनबोबाय दिनै अब्ला जोंनि जि थांनानै थानाय लामाया बहा मोनसे समाव हादानफोराव जेब्ला थायोमोन आदै मादै आइ आफा लिंनानै जोङो थायोमोन अब्ला बै बिथां आइ आफा बिदा फंबाय जोंनि लिंजानाय बिथांमोना गावसिनि जानो गोनां मुथासे ओंखामखौ जोंनि XNDFB जोहोलावफोरनो बा जोंनि बिर जोहोलावफोरनो जाहोनानै मुथासे जाहोनानै जोंखौ बोलो फोरायोमोन गां फोरायोमोन दिनै XNDFB हिसाबै सुक्ति जासेयावबो बिथांमोननि सेराव थांनानै NDFB जोहोलावफोरा राव फंसे बुंनो खुगायाव दिनै राव गैया बिथांमोनखौ दिनै जोङो थांनानै दे नोंथांमोना जोंखौ ओरै ओरै सहाय खालामबाय होनना जों आर'नाइ गांसे लाना थांनो जोंनियाव रां थाखा फैसा गैया दिनै जों बिथांमोननो आर'नाइ गांसे हैनानै आथिं खुलुमना फैबाबो बिथां बिमा जोंनि आदै मादै जायफोरा जोंनो ओंखाम जाहोदोंमोन बिथांमोना गोजोनगौमोन दिनै खुगायाव NDFB जोहोलावफोरा बुंनो राव गैया समस्यायानो जोबना थाङाखै गोबां दुखु जारलायाव दङ दिनै गुबुना थै जिउ बावाब्लाबो दिनै हानि मोन्थाय मानिबा मोन्थाय जोंनि बर' हालामाव दिनै मोननो थांगासिनो अब्ला बेफोरबायदि मोनहैयोब्ला जोंनि गेदेर गोलावफोरा गोजौआव थानानैबो दिनै हमथानो हायाब्ला दिनै जोंनि बर'नि खहा नंगौना नङा रायजोफोर नोंथांमोना बिजिरनानै नाय आरो आं बारा बुंलिया आं बेसेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ आङो दोनथ'बाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि जा बुंनायफोरखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामगोन आरो आंनि जा बुंनायफ्राव गोरोन्थि जालांदोंब्ला नोंथांमोना
निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामगोन आरो नोंथांमोना कमेन्ट खालामगोन जे आंनि बुंनाया जादोंना जायाखै आं बेखौ मिजिंथिबाय। दिनैनि भिडिअआ एसेखिनियावनो आं दोनथ'बाय। गोजोन्थों।